लोगोफोर Hello my बंधुफोर Hello my दोस्त Welcome my funny channel Phaylaw Basumatary Good morning लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि YouTube चेनेलाव आं दिनै सासे दावगाफुनाय देंखोगिरिजों सावरायगोन बिथांनि मुङा जाहैबाय Elisha Boro बिथाङा भेरगावनि अदालगुरि डिस्ट्रिक्ट दा बिथाङा बहा दं आङो नागिरना बरनगोन बे समावनो भेरगाव एलेकानि सेंग्रा सिख्लाफ्रा जुदि दासिमबो आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे जाथि बंश बिगुमै बिबनां बिब' बिनानाव गासैनोबो शेयार खालामना होदो अब्लासो आङो भिडिअ खालामबाय थानो गोहो मोनगोन बिदिब्ला नोंथांमोना दान्दिसे नेथ' आङो Elisha Boroखौ नागिरनि बिथाङा बहा दं आं दानो नागिरना बरनगोन दान्दिसेल' Elisha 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 Hello. Hello, Bhergaoni Elisha Boro नांहैबायना? Oh. गिबियावनो आं नोंखौ आंनि YouTube चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। दिनथ' हलि दिनावसो आं नोंजों एसे रायज्लायनो सानबाय। दे मोजां। नों हलि गेलेदोंना गेलेयाखै? गेलेदों। आंबो गेलेदों जेनेबा। एसे आरो। जायखिजाया आं नोंजों सावरायनो लानाय खोथा जाहैबाय नोङो गोबां समनिफ्राय बर' हारिनि हारिमुजों लोब्बा थाबोदों नङा होमबा? गोबां एलबामफोरबो नोंहा बरनबाय खोमा? मेथाइथ' मेरला रोजाबबाय नोङो? रोजाबदों। बेफोरनिनो आङो एसे हिसाब निकास खालामगोन आरोखि नोंजों। जागोन। गिबियावनो नोङो नोंनि खुगाजों आंनि साबस्क्राइबारफोरनो आरो नायग्राफोरनो नोंनि एड्रेसखौ बुंना लानाय बिनानाव। खुलुमबाय आं Elisha Boro आरो आङो आदानि YouTube चेनेलनि गासै साबस्क्राइबारफोरखौ बेखिनिखौनो बुंगोन जे आदा बुङा दे आं सार Phaylaw सार Phaylaw सारनि चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामदो आरो गासिबो सापर्ट खालामदो आरो गासैखौबो हेपि हलि yes गाबोन नुगोन नालाय रायजोफोरा हेपि हलि आरोखि न हेपि हलि दे बिदिब्ला जोङो जोंनि हाबाफारियाव फैनोसै नोङो बेसेबां बैसोनिफ्राय बा बेसेबां क्लास मोननायाव मेथाइ रोजाबजेननाय आङो जेब्ला 3 इयार्समोन अब्लानिफ्रायनो आं मेथाइ खननायखौ स्टार्ट खालामदोंमोन बिदिनो आरो नों 3 इयार्सआव मानसिया गोसोआवनो थाया मा खालामदों मा मादों नों बे समनिफ्रायनो माने मेथाइ रोजाबदों बापरे मानसिफ्रा 5 बोसोरनिफ्राय एसे जागायो नोंथ' 3 इयार्सनिफ्राय रोजाबदोंबा बे 3 इयार्स बैसोआव नोङो बहा मा मेथाइ रोजाबदोंमोन गोसोआव दं ओरैनो न'आव माने ओरैनो आरो न'आव न'नि खाथियाव माने मिउजिक स्कुलबो माने दङमोन बेयाव ओरैनो माने आं माब्लाबा थांदोंमोन आरो मिउजिक स्कुलाव मामा बाबाया स्कुलाव आंखौ मा बुंगोन लांदोंमोन आच्छा मा बाबाया नोंखौ मेथाइ रोजाबनायाव जेबो माना खालामा माने गासिबो एकदम सापर्ट खालामो आरो आंखौ गासिबो न'खरनि सोद्रोमाफोरा नोंखौ सापर्ट खालामो मेथाइ रोजाबनायाव yes sir yes
आच्छा नोंनि बे गिबि मेथाइ एलबामाव रेकर्ड जानायखौ नोंहा गोसोआव दं मा सनाव जादोंमोन? गिबि मेथाइआथ' आंनि मा गोदै सिमां। माबायदि सिमां? औ मा गोदै सिमां। मा गोदै सिमां। औ औ दा बे रायजोफोरा मेथाइआ एसे हिट जादों आरो। बे हिट जादोंब्लाथ' रायजोफोरा खोनाबायगोन बे मेथाइखौ। औ आं एसे खनगोन र'। एसे रोजाबना हरलाय बेखौ। औ रोजाबगोन। दे दे। आरो बे मेथाइआ लिरदों जोंनि बर' हारिनि माने सिनियर लिरिसिस्ट आरो प्रसेनजित खाख्लारि सार आरो मिउजिकखौ खालामदो अमर बर' गासिबो सिनायो। बाप रे बाप अमर बर'। औ गासिबो सिनायखायो। औ दे। औ मा गोदै सिमां निजोम हरनि मा गोदै सिमां दाजानगार नों आंनि सिमां दा आनज्राय नों गोदै सिमां मा गोदै सिमां निजोम हरनि मा गोदै सिमां। गिबि नोङो फार्स्ट बे नों रोजाबनाय मेथाइ। औ गिबियावनो नोङो सेथियावनो आगानसे होजेननायावनो नोङो सुपार डुपार हिट जादों आरोखि। बे रायजोफोरनि डिमान्ड निस्सय। रायजोफोरा गासिबो सापर्ट खालामदो बिराद मोजां मोनो आरो आं। औ नों मोजां मोनदों आरोखि ना। औ बेनि उनाव नोङो मा मेथाइ बानाया माने मा एलबामाव मेथाइ रोजाबा? बेनि उनाव आं गोबाङानो मेथाइ खनदों बाट आरो दोंसे दङ मावनो दांनो। औ बे मेथाइखौ माने अफार खालामदोंमोन आरो पबन सिं बेबो बियो सिंगार गासिबो सिनायखायो। फिमेल भइसआ आंनिमोन। फिमेल भइसखौल' जों खोनासंनोसै एसे। औ एसे खनगोन आं। एसे दे। मावनो दांनो हागौ दे आं अनजालि हाल खदाल जावनोबो आं हागौ दे सोरखारि साख्रि नागिरनो मोनला अब्लानो आं थांसै सोरखारि साख्रि नागिरनो मोनला अब्लानो आं थांसै लांगोनां रानि साजायगोन नोंखौनो जुलि खालामगोन ला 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 बिदि आरो मेथाइआ। जोबोद मोजां रोजाबदों नोङो। बेथ' र'सो जोंनिया स्केल गैया र'। औ बेहायनो नोंना एसे खोनासंथावथावखा आरो मिउजिकआव ओंखायनो मानसिफोरा इलिसा होनबाय थायो आंनि सिगाङाव। इलिसाजों इन्टारभिउ ला ओरै होनबाय थायो। आङो लासै लासै दावखोलांगासिनो अदालगुरियाव थांबाय अदालगुरियाव टु दा क'क्राझारनिफ्राय फैफिनबाय अदालगुरियाव हाबफैफिनदों आं नै दिनैनिफ्राय। आच्छा जायखिजाया आरो नोंनि मा मेथाइ हिट दं सल'? आरो दोंसे आजोलि गोसोआ। बेखौ बे आरबि प्रडाक्सनाव रिलिज जादोंमोन बे मेथाइआ। आरबि रिया ब्रह्म। बे आब'आ दङ बे मेथाइआव। आब'आ माने आंनि बिनानाव जाहैबाय नोंनि आब' जाहैबाय। बे एक्टिं खालामदों। एक्टरा सोरमोनफा? लिंसार आदा। बेखौथ' एसे रोजाबथारनांगोन नों। जागोन दे बारा गोसो गैया बाट एसे रोजाबगोन दे। दुइ लाइन
गेजेरजों सोर बोहैलाङो अनलाइनि दैमुआ नोंनिसिम बोहैयो नोंखौनो साननायाव गोसोआव लिलाङो अननायनि बेंखना आजोलि गोसोआ सोरखौथो नागिरो गोरबोनि सिङाव बिदि लिरिक्सखौ बावदों बेखौ नाय नोङो मोजाङै बेखौथ' रोजाबनो होगोन ना नोंखौ रायजोफोरा हा बेखौथ' रायजोफोरा स्टेजाव लाबोबा जेनेबा नोंखौ रोजाबनो होगोन ना बेखौ माने मोजाङै नायना लाखादो नोङो नों बर'खौथ' रोजाबो मेरला बर'आ नों निस्सय हिन्दीयावबो इन्टारेस्टेड हिन्दीयाव नोङो सोरखौ फल' खालामो आइ मिन सोरनि मेथाइखौ रोजाबनानै नोङो गोसोआ गोजोननाय मोनो दोंसे आंनि बिराद फेभरेट मेथाइ आरो एसे माने रक टाइपनि आरो मेथाइआ बे मेथाइ ये रात में जो मजा है कुछ नया नया है ये रात दे दो मजा है कुछ नया नया है झूम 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 बाबा झूम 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 बाबा झूम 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 बाबा आंनि बिराद फेभरेट आरो बे मेथाइआ बेखौ नों रोजाबथारो आरो स्टेजाव आं रोजाबो बे मेथाइखौ रोजाबथारो ना नेपालि बागानियाफोरबो रोजाबो नामा नोंलाय स्टेजाव आं नेपालि हिन्दी एसामिस बर' आरो वेस्टार्नबो खनो आं वेस्टार्नबो रोजाबो वेस्टार्न मिन्स माबा गुबुन देशनि गुबुन हादोरनि इन्डियानि बाहेरानि नों गोसोब्ला एसे रोजाबनो हायो दा र' हेल' दे आं रेडि र' आं माने लिरिक्सखौ एसे बावगारदो आरो र' दे One minute, wait, sir. 1 minute. Okay. There. बे मेथाइआ माने जेनिफार लपेजनि आरो आंनि फेभरेट मेथाइ जेनिफार लपेज दे If you go hard, you gotta get on the floor. If you are party pig, then step on the floor. If you are animal, then tear up the floor. Break a switch on the floor. Yeah, we walk on the floor. Don't stop, keep it moving. Put your dreams up. Pick your body up and drop it on the floor. Let the rhythm send your wall on the floor. You know we're running tonight on the floor. Brazil, Morocco, London to Ibiza, straight to LA, New York, Vegas to Africa. Dance the night away, live your life and stay on the floor.
Dance the night away, grab somebody, drink a little more. La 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 la. Tonight we gonna be it on the floor. La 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 la. Tonight we gonna be it on the floor. बिदि आरो मेथाइआ दे औ आं सानदोंमोन मा नों इफोरखौ रोजाबा नामा जायखिजाया गिटारस्रियाबो रोजाबो गेजेर गेजेर बिदि सिस्टेमनि नोंबो इसेल' नङा आरोखि दा दे जायखिजाया दाथ' बैसागु फैबाय नोङो थियारि बैसागु प्रग्रामनि थाखाय बैसागु प्रग्रामनि थाखाय थियारिब्ला जोङो लास्ट जोंसो बैसागु मेथाइजों जों सानैनि आफादखौ दिनै एसेयाव फोजोबनोसै जागोन बैसागु बिनि आगोल आं नोंनाव मोननैसो सोंथि दङ नोंनि बर' प्रनाउन्सियेसना मा खारनाव एसे थोब्ले माब्ले माने आङो माने आंनि मामाया आंनि माने आइ बियो माने बर' माने आंनि मामाया बर' रायलायनो हाया आरो बाबाया हायो आरो आङो एसामिस मिडियामावसो फरायोमोन बेखायनो बे एसे प्रब्लेम जादों आरो नोंहा एसामिस मिडियामाव माने आंखौ होबाय आरो नोंखौ एसामिस मिडियामाव फरायहोनायनि जुनै नोंनि बे रावा एसे माने उच्चारणफोरा एसे जायो अरजाया थेवबो मेथाइफोरखौ नोङो मोजाङैनो रोजाबो मेथाइया प्रब्लेम गैया बाट रायलायनायाव एसे प्रब्लेम जायो आरो गासैबो मिथिखायो दायो रायजोफोरा दिनै बांसिन मिन्थिसिनसै आङो दायो स्टाडि खालामदों माबायदि माने रायलायो बर' लेंगुवेजखौ स्टाडि खालामदों आरो दे दा मिन्थिसिननोसै आरो दा आंनि चेनेलनिफ्रायबो अलप मोजाङै मोन्थिसिनसिगोन बे नोंनि गोरोन्थि गैया बे आइ आफानिबो गोरोन्थि गैया माने नोङो एसामिसाव होफ्लांबाय नालाय बिसोरो एडमिसनखौ दे आচ্ছা जायखिजाया जोङो दोंसे बैसागु मेथाइ खोनासंनोसै नोंनिफ्राय ओमफ्राय जोंनि आफादखौ फोजोबनोसै जागोन सार ओइ लोगो हाय लोगो देग्लाय बोसोराव जुलि जानायनि खौरां लानानै बोथोरा सफैलायबाय हाय लोगो बारि खनानि मान्दार बिफाङाव दाउ खौवौआबो खौवौ गाबफैलायबाय बारि खनानि मान्दार बिफाङाव दाउ खौवौआबो खौवौ गाबफैलायबाय ओइ लोगो हाय थेंक इउ सार थेंक इउ आচ্ছা नोङो गुबुन बे असमियाफोरखौबो प्रेक्टिस खालामबाय था आंनि आखायाव अलप माने मेरला प्रडिउसारफोर सौग्रुफैबाय थायोना गेजेर अब्लाथाय आङो एसे नाजानोसै आंबो दोंफा दोंनै गुबुन हारिनिबो मेथाइ रोजाबनो हायोब्ला गाहाम नङा होमब्ला आरो हिन्दीफोरखौ प्रनाउन्सियेसनफोरखौ एकदम फ्लुयेन्टलि ओरै नाजा दासान्दिथ' इउटुब चेनेल दङ ओरै उच्चारणफोरखौ मेरला सोलोंनो हायो नङा होमबा थ' बिदिब्ला जों सानैनि सावरायनायखौ फोजोबनायनि आवगाय आङो आंनि साबसक्राइबारफोरखौबो बुंहरबाय जे इलिशा बर'आ पुरा रेडि बैसागु प्रग्रामनि थाखाय बैसागु प्रग्रामाव नोंथांमोना रंजानोब्ला बाज्ल'नोबा इलिशा बर'खौ लां फुल पेकेज जानानै दं इलिशा बर'आ
आच्छा जायखिजाया नोंनि साननायफोरा जाफुंथों नोंनि सिमांफोरा जाफुंथों बेनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिनानै नोंनो सासे हरदेरनाय जाबाय बिनानाव। थेंक इउ सार थेंक इउ थेंक इउ। दे बिदिब्ला जोङो दिनै बिदाय लालायनोसै। सार दे थेंक इउ थेंक इउ। बाय बाय। थेंक इउ सार। औ। एलिशा बर' बिथाङा भेरगावनि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि दावगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि जोबोद मोजां रोजाबो। बिथांखौ नोंथांमोननि स्टेजआव नांगौबा लाना थांदो। लोगोसे जोंनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबसै रायजोफोर। जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि। बाय।